जोङो 32 नं भेरगाव BTC समस्तियाव दिनै 7,000निबो बांसिन सुबुंखौ लानानै समस्तियाव जोङो साइकेल रेलि लादों आरो बेनो जोंनि बयनिख्रुइबो देरसिन आरो जोबथा फोसावनाय आरो बे फोसावनायनि गेजेरजों जोङो समस्तिनि गासैबो रायजो राजा गासैबो सुबुं हारिनि मानसिफोरखौ जोङो फोरमायनो सानदों जे फैबाय थानाय 7 डिसेम्बराव जि जानो गोनां BTCनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों UPPL दोलोनि जानानै 31,000निबो बांसिन भट मोननानै जोङो देरहागोन बेखौनो जोङो दिनैनि साइकेल रेलिनि गेजेरजों फोसावनो सानदों। नाथाय जों नुदों BPFआबो दिनै बाइक रेलि लादों बेहाय माबा सौग्रावलायनाय जायोब्ला बे जाथायनि माबा जों बेखौनो सोमोनांदों जे प्रसासना मानो थाखाय माने मोनसे समस्तियावनो मोनसे खालारावनो एखे समावनो BPFनोबो बाइक रेलिनि पारमिसनखौ होखो जों बेखौसो आसरित जादों जोङो खारन 30 माने डिसेम्बरनि सिगाङावनो जोङो पारमिसननि थाखाय दिनैनि खालारखौ जों एप्लाइ खालामदोंमोन आरो जों पारमिसनखौ मोन्दों दा बे हिसाबै बिथांमोना मा साननानै जोंदों एखे खालाराव एखे समाव बाइक रेलिखौ होखो दा बेखौ जोङो सोमोनांदों नाथाय जों बुंगोन जोंनि UPPLनिफ्राय जेबो गाज्रि थासारि बिदि हिंसायारि आखु जों दिन्थिया नाथाय बिथांमोनखौसो जोङो दिनै सन्देह खालामदों बिथांमोना जिहेतु जौ लोंनानै बायदिसिना माने सिन्ताधारा खालामनानै बायदिसिना खामानि मावब्रबनो नागिरो माने बिथांमोननिफ्राय हयथ' हिंसायारि जाथाय जानो हागौ जों बेखौसो सिन्ता खालामदों खिन्थु जोंनिफ्राय UPPL दोलोनिफ्राय रावबो बेवहाय हिंसा खालामनो थाखाय फैयाखै बेयाव जिखिना फैदों गामिनि रायजो राजा गामिनि माने बिबान गोनां न'खरनि बिगोमा बिथांमोनासो फैदों बे हिसाबै जोंनि साइकेल रेलिनि गेजेरजों UPPL दोलोनिफ्राय जेबो गाज्रि जाथाय जानाय नङा होननानै जोङो फोथायनाय दङ। बेराफारसेथिं हयथ' माने नोंथां बुंबाय जिहेतु प्रसासना मैया थांनाय माने 1-2 बे अक्ट' खालाराव जेबो माने हाबाफारि लायासै बे समाव होनो हायामोन नामा? हायोमोन निस्सय हायोमोन मैया दाख्लै जेबो रावनिबो हाबाफारि गैया दा बेयावनो बिथांमोना सोर दोलोआ मा खालामनो नागिरदों बेखौ मिलायनानै बिथांमोना होनो नागिरदोंमोन होनो हायोमोन नाथाय जोङो दिनै नुबाय प्रसासननि जि मेनेजमेन्ट बे मेनेजमेन्टआ जोबोद दुखु गोनां आरो जोबोद दुरबल दा मायबा मोनसे गाज्रि जाथाय जायोब्ला प्रसासनानो बेखौ बिजिरनांगोन होननानै आं सानो। बेरगाव समस्ति हिसाबै जों देरहानो थाखाय जिखिनि खामानि मावबाय दा जों रायजोनि गेजेराव देखायनो थाखाय हाजार रोजा जोंनि दोलोनि दैदेनगिरि नेता रायजो राजाफोरा ओंखारबोदों आरो दिनैनि बे मेसेज जों होनो नागिरदों बेरगाव समस्तियाव दावबायसा बर' देरहानाया खाथां जाबाय बेनि थाखाय जोङो रायजोनि गेजेराव मेसेज होनो थाखाय जोबथा प्रग्राम होननानै जों बुंजायो रायजोफोरखौ लानानै बे जोबथा प्रग्रामनि गेजेरजों जोङो बेरगाव समस्तियाव देरहानायखौ रोखा खालामनाय जाबाय आरो बेरगाव जिल्ला हिसाबै जों सानदों बेरगाव समस्तिनिफ्राय जोङो दावबायसा बर' बिथाङा थारैनो देरहामारसिगोन।